दिनैनि गिबि सेथि हाबाफारि हिसाबै गिबियावनो दिनै मेन गेट बेखौ दिनै बेखेवनाय जाबाय लोगोसे गेस्ट हाउसखौ बेखेवनाय जाबाय लोगोसे मेन पेन्डेल लोगोसे डाइनिं हल बेखौ बेखेवनाय जादों ओमफ्राय दा नैबे बाथि हाबाफारि हिसाबै नैबे गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे गेजेर जनाय दख'रा आइजो अनसाय आफाद बेनि दिनै फ्लेग हस्टिं नैबे आफादनि फिरफिलाखौ दिनै बेरहोनाय जादों लोगोसे बेनि उनाव थान्दै बादा बे थान्दै बादाखौ बेखेवनाय जागोन दिनै 29 बोसोर जाबाय दिनै एबसु हिसाबै नोंथांमोना मा दिनै जोङो 29 बोसोर जाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद गेजेर जनाय दख'रा हिसाबै बा धेमाजि जिल्ला हिसाबै जों दिनै धेमाजि जिल्लानि सिङावनो थानाय जों गेजेर जनाय दख'रा दिनै बे गेजेर जनाय दख'रायाव जों दिनै नैबे गेजेर जनाय दख'रा गोबांथार दिनै जोंहा उसुबिदा दङ थां फैनो उसुबिदा दङ दैब'बारि जों माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ जों दिनै मावनो हाया होसोनानै दिनै माखासे दैबानानि जाहोननि बा लामा थां फैनो उसुबिदानि थाखायनो अब्लाबो जों दिनै नैबे दैब'बारि ओनसोल हिसाबैबो जोङो दिनै जथेस्थ' जोङो दिनै खामानि मावबाय थादों जोङो गेजेर जनाय दख'राखौ बोखांनो थाखाय जेरै जोङो दिनै नैबे समाव जोङो जोंनि नैबे हालामखौ जौगाहोनो थाखाय जों फरायसाफोरखौ जोङो मोजां जोङो बिथोन होबाय थादों एवारनेस प्रग्राम माखासेफोर लाबाय थादों दिनै जों उन्दै बैसोआव हाबा जानाय बिहामजो खारनायखौ होबथानायनि सायावबो जोङो गोबांथार खामानि मावबाय थादों दैमा गरा खुरखानायनि सायाव जों खामानि मावदों दिनै जोङो जोंनि गेजेर जनाय ओनसोलाव जाखिनि गोग्लैसोनाय दं लामा थां फैनि लामा बेफोर माखासे गोबांथार उसुबिदा दङ बैफोर लामाफोरखौबो जोङो दिनै थाग थिग खालामनो थाखाय जों सेस्था खालामबाय थादों आरो माखासे लामाफोराबो दिनै जाबाय आरो दिनै गेजेर जनाय दख'रा हिसाबै एसे जौगानाय लाइनाव एसे फैबावबाय आरो जौगाबाय थागोन माखासे जोङो डिसिसन लानायफ्रा जुदि थांखि लानायफ्रा जुदि जाफुङोब्ला जोंनि गेजेर जनाय दख'रा हिसाबै आरो गोबांथार जौगाबावगोन दिनै नैबे खामानिखौ जों गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बा जोंनि माहारियारि जाखिनि आफादफोर दं जोंनि गेजेर जनाय दख'रायाव बेखिनिया जों गासिबो गोरोबलायनानै जों खामानिखौ मावलांबाय थादों जोंनि गेजेर जनायखौ फिल्डखौथ' नोङो मा होनगोन दाथ' नोङो 4 बोसोर आं सालायबाय दिनै आं आफादगिरि हिसाबै दिनै गेजेर जनाय दख'रानि दिनै मोनसे खामानिखौ जुदि मावबाय थायोब्ला एसे बादबनायफोर फैयो एसे आपग्रेड जानाय मोनसे सिमां थायो मानसिया जेब्लायबो आं दिनै गोजोननाय मोनगोन आंनि बिबानखौ जुदि आङो गुबुन सासेनो होलांनानै हयथ' गोदान फैनाय लोगो लोगो निउ जेनेरेसना एसेबाबो आपडेट जायो नालाय बे आरो जोंनि गेजेर जनाय दख'राखौ नेक्स्ट जाखिनि बिबानगिरिफोर फैगोन बे बिबानगिरिफ्रा एसे आरो जौगाहोबावगोन नामा आं बेखौ मोनसे मिजिं थिदों आरो आंनिफ्रायबो दिनै नोंथाङा 4 बोसोर मावबोनायाव दिनै एबसुआव मा गाज्रि थासारि लोगो मोनबोदों दिनै गाज्रि थासारि हिसाबैथ' नोङो समाजारि जाखिनि दङ बे मानसिनि नांलाय खमलाय बा नोङो बुलाय सुलायाथ' थाखाबायनो आरो जाखिनि नोङो उन्दै बैसोआव हाबा जानाय जों बेखौ गेजेर जनाय दख'रा हिसाबै थांखि लाखाबाय नालाय बे थांखियाव जोङो गोबांथार जिल्लानि दख'राफोरजों जों फेस जानो गोनां जादों आरो नैबे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ लानानै आरो बिहामजो खारनायखौ लानानै आरो माखासे ओनसोलाव जाखिनि थासारिफोर नुजाथिबाय थादों बेखौथ' नुजाखाबाय थादों आरो समाजारि जाखिनि जेंना अब्लाबो माखासे गाज्रि सिटुवेसनफोर बेफोरबायदि दासिमबो जाथ'वाखै आरो माखासे केस कुसफोराथ' एसे एनैयाथ' सोलिखाबाय थायो समाजारि जेंनाफ्रा बेखिनि जिथुनाखि सानथामनि हाबाफारियाव हांख्रायनाय आलासि महरै सोरखौ लिंहरनाय जादों जोंथ' दिनै सानथामनि हाबाफारि बेहाय जोङो दिनै धेमाजि जिल्ला हिसाबै जोंहाथ' दिनै सानसेल'खासोमोन नालाय दख'राया दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै साननैनि हाबाफारि दङ गाबोन सेमिनार दङ बे आबादारिफोरनि सायाव सेमिनार दङ बे आलासि आं मुंखौ बावगारबाय लोगोसे रमिय' पि नार्जारि थाफागोन लोगोसे जा गेवलां मेल गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सारा गावनो फैगोन लोगोसे बेहाय जोङो माखासे एमएलए एमपिफोरखौबो जों मिनिस्टारफोरखौबो जों हांख्रायनाय जादोंमोन नाथाय बिसोरना माखासे सिएम प्रग्राम दङ बे सिएम प्रग्रामनि थाखाय बिसोर समाय होनो हागोन आं बेखौ बुंनो हाथ'ला अब्लाबो आरो अरुणाचलनिफ्राय एमएलए लिंहरदोंमोन जों केन्टरिना मानो होनबा जों गुबुन आफादफोरजोंबो बा गुबुन हारिफोरजोंबो जों गोरोबना थानो गोनां जायो हिसाबै जोङो दिनै मिसिं आरो टिम पेकेनि मानगोनां आफादगिरि राजकुमार मरां बिथाङाबो फैगोन बे हाबाफारियाव आलासियाथ' जाखिनि हांख्रायनायफोरखौ लिंहरदों बे हांख्रायनायफ्रा जुदि नुजाथि फैयोब्ला जों बांसिन गोजोननाय मोनगोन आरो नुजाथि फैनो हायाब्लाबो बिथांमोननि उसुबिदानि नुजाथि फैनो हायाब्लाबो जोंहा बुंनांगौ जेबो गैया अब्लाबो नुजाथि फैयोब्ला जोंनि नैबे दैब'बारि ओनसोल हिसाबै जा एसे गोग्गाथावनाया बा जौगाखांनाया एसे मोनबावगोन आरो जोङो दैबारि ओनसोलाव खोब माने गोग्लैसोनाय गामि बेफोरो बेवहाय जिथुनाखि आलासि मोनफैगोन बिथांमोननिफ्राय माबायदि बिहोमा होगोनखौ जोंथ' नैबे समाव बुंना लानो एसे लाजिनाय मोनो अब्लाबो गासैबो जोंनि धेमाजि जिल्लानि जाखिनि रायजो राजाफोर दङ
दिनै दैबुबारि होनबाय थानायनि थाखायनो जोंबो दैबुबारि होननानै बुंना लानो गोनां जायो। जों दुखु मोनो दैबुबारि होनोब्ला। बर्थमानबो उसुबिदा गैया जोंनि दैबुबारि हिसाबै। खिन्थु जाखिनि जोङो थांफैनाय लामा दिनै आलासिफोर बिथांमोना दिनै सफैबा नुगोन दिनै लामाफोरनि आरो दिनै लामा सेर सेर नोङो बिलोफोर माखासेफोर थाबाय माइ गायनानै दिनै मोना दिनै आबाद मावोब्लाबो नोङो दैयानो जालांजोबो माइ मोनसेबो हानो मोनाखै गरसेबो दिनै नोङो दैनि जाखिनि समयसाफोर दङ बे दैनि समयसाफोरखौ दिनै माबायदि आबाद मावनायनिफ्राय रैखा खालामनो हायो बेफोरनि सायाव जुदि बेसेन गोसा बिबुंथिफोर जुदि होलाङोब्ला जोङो साबसिन मोनगोन मानो होनबा जोङो दिनै ना आरो आबाद बे मोननैखौनो जों बिनि मानसिफ्रा बेखौ मावनानै जायो बिनि बाहेरा जेबो इनकाम सर्स बेलेग आलादा गैया बिजनेसा बे ना आरो माइ बे माइआबो दैज्लां जायोब्ला मोनगोन मोना जेबो आसा गैया दैया खावसे जालांखायो आरो बेखिनिया जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोङो दिनै गेजेर जनाय दख'रा बर' फरायसा आफाद आरो गेजेर जनाय दख'रा आइजो अनसाय आफाद जोङो बिथांमोनजों सानसेनि हाबाफारि लानानै जयैनो खुंफानो थाखाय लाफानाय जादों दिनै गिबि सान आरो बे गिबि सानावनो जों दिनै मोनानि 2:30 रिंगानिफ्राय जोङो जोंनि थान्दै मेलखौ जोङो सामलायगोन आरो दिनै बे मेलनि जोबनाय लोगो लोगोनो जोङो गोदान बिबानखौ दानाय जागोन गोजामखौ सिफायनानै गोदान बिबानखौ दानाय जागोन आरो बेवहाय जोङो थान्दै मेलाव जोङो मोनसे सावरायनो थाखाय मोनसे टपिक लानाय जादों बेवहाय जोङो न'खर सांग्रांथियाव आइजोफोरनि बिबान बेखौ लानाय जादों दिनैनि दिनाव गामि गामि जोंथ' बेखौ बिहामजो खारनायखौ जोङो अखल जोंनि आइजोनि सायावल' जे दाय दङ आं बेखौ गनायनानै लाया मानो होनोब्ला दिनै बिहामजो होननानै मिन्थिसेयाव माखासे उन्दै बैसोनि सेंग्राफोरा बिहामजोखौ नुखानानै मानि थाखाय बिथांमोना बांसिन बिहामजोफोरखौ नोजोर होदों आं बेखौसो बांसिन गोरोन्थि होननानै सानदों आरो आइजो अनसाय आफादनि हाबाफारियाव सोरखौबाफोर आलासि महरै हांख्रायनाय आलासि जोङो आलासि महरै जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिनो लेङाइ आफादगिरि सिला बसुमतारी बिनानावखौ जोङो बे मेलाव जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों बे जिथुनाखि बे जायगाया बिथांमोननि आलासिनिफ्राय माबायदि हांख्रायगोन हास्थायगोन जिथुनाखि मा जोंथ' सानदों जोङो 1994 मायथाइनिफ्राय जोङो फरायसा आफादजों जोङो उन खारफानानै जों बे समाव आइजो आफाद दानाय जायाखैमोन जोङो फरायसाफोरजोंनो जोङो सोद्रोमा हिसाबैनो जयै जोङो थांफा फैफा खालामबाय थायोमोन बे समाव गोबां बेबायदि मटर गारि खारनो हानाय लामा नङामोन जों बेनिफ्राय सिमेन्ट सापुरि थांनो गोनां जायोमोन बहाबा मिटिं खुङोबा अब्ला जोङो बारस'नानै माखासे फोथारफोरजों अबेबा ससेयाव जों हर थाहैखानो गोनां जादोंमोन बरदन्दि बायदि गामियाव जोङो थाहैनो गोनां जादोंमोन बे गारि स्टेसनखौ जोङो मोननो थाखाय जोङो मोनसे गामियाव जों हर थाहैनो गोनां जायोमोन बेवहाय संनाय खावनाय खालामनानै जोङो सानसे सिगां सासे दैथाय हरनानै जोङो बेवहाय जगार पाति खालामहोनानैसो जोङो ओंखाम बोथिनि थाखाय माने बाहाय जों मोनजाहैनाय जायोमोन आरो बे समाव मबाइल बायदिसिनानिबो बेफोरबायदि सुबिदा गैयामोन बेबायदि लाइजाम दैथायहरनाय आरो मानसि दैथायहरनाय बेबायदि अबस्थाजों जों दिनै फैयै दिनैनि बे मुगायाव जोंबो जोंनि बर'फोरनि गेजेरनिफ्रायबो जोङो माखासे जोङो जिल्ला परिषदफोर पन्सायत प्रेसिडेन्टफोर बेफोरबायदि जों दैथायहरनो हानाय जोंबो जाबाय बेनि थाखायनो आङो माखासे गोरों गोरा बिथांमोननिफ्राय आङो बिहोमाखौ लुगैदों जे जोंनि गोलैसोनाय ओनसोलफ्राव दिनै एसेबांसिम गोजौ जांख्लासिम सौहैनो हानायनि उनाव बे गोलैसोनानै थानाय ओनसोलफोरखौ बिथांमोना जेन समान मेगनै नायनानै एसे जौगानाय लामायाव लाङो आं बेखौनो आसा खालामनाय थाबाय